साफ्रोमखौबो बासायगिरि प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै सालाम बावहरदों आरो लोगोसेनो जय मसीह होननानै बुंदों आरो लोगोसेनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। बे आफा इसोरनिनो जय जयकार जाफ्लायथों। हालेलुया, प्रेज द लर्ड। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रिय नोंथांमोना मोनथिखागौ जे मैयानि समावहाय आङो मा भिडिअ लाबोदोंमोन। बे जाहैबाय सैताननि 10 strategies of devil लाना फैदोंमोन आङो। सैताननि 10 खामानि मण्डलिफोरनि सायाव, व्यक्तिनि सायाव, ख्रिस्टियान सुबुंफोरनि सायावहाय सैताना माबायदि एटेक खालामो बेफोर बाथ्राफोरखौ आं बुंदोंमोन। नाथाय बै भिडिअआवहाय आङो 10 बाथ्राखौ लाबोनो हायाखै, केवल मोनबाल' बाथ्राखौ लानानै फैदों। दा बिनिनो आद्रा थानाय मोनबाखौ आङो दिनै बुंनो नागिरदों। सोरबाया जुदि आवगायनि बे भिडिअखौ नुवाखैब्ला बे भिडिअखौ नायग्रोगोन। आङो डिसक्रिपसनाव होनानै होगोन। नोंथांमोना बे सेथि पार्टखौ नायग्रोगोन, जेरावहाय 1, 2, 3, 4, 5 strategies of सैताननि मोनबा स्ट्रेटेजिसखौ बेयावहाय बुंग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे भिडिअआवहाय मोनबा स्ट्रेटेजिसखौ बुंबावगोन सैताना माबायदि खामानि मावो। दे अब्ला प्रियफोर, जोङो भिडिअखौ जागायजेनदोनि। भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, जायफ्रा दिनै गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेयैनो लाइक बुटनखौ होगोन। नोंथांनि लाइक बुटन होनायाव आङो गोबां मटिभेट जायो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। दे अब्ला प्रियफोर, आं जाबाय पास्टर जेम्स, लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखोना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनि गेजेरजों। नो ड्रामा, नो टेक, अनलि गड्स वर्ड्स। सैताननि 6थि खामानि, बेनो जाहैबाय सैताना खावग्रा, सैताना सिखाव, जायखौ जोङो जहननि 12:10 मोननो हायो। जेरैहाय सिखावफोरा महर सोलायै सिरियै खावनो फैयो, बेबायदिनो सैतानाबो सिखावनि समान जोंखौ थगायो आरो जोंनि फोथायनायखौ खावनानै लाङो। बे सैताना साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिनि, ख्रिस्टियान सुबुंनि गोसोनिफ्राय बे इसोरनि बाथ्राखौ खावो आरो खावनो हास्थायो आरो नाजाबाय थायो। दिनै बे सैतानानो गोबां ख्रिस्टियान व्यक्तिनि गोसोनिफ्राय इसोरनि बोसोनखौ खावनानै लांबाय, इसोरनि बोसोनखौ गोसोनिफ्राय गैया खालामनानै होबाय, जायनि जाहोनाव दिनै गोबां ख्रिस्टियान व्यक्तिफोरा इसोरनि बोसोनखौ मोनथियै जालांदों। इसोरनि बोसोनखौ गोसोआव गैयैखाय पाप मावनो इजि जालांबाय थादों। मानोना इसोरनि बोसोना गोसोआव गैयै जादों आरो इसोरनि बोसोनखौ गोसोनिफ्राय सोर खावदों? बे जाहैबाय सैताना खावदों। आरोबाव बे सैताना जोंनि गोसोनिफ्राय खावबावो जाहैबाय, बेनो जाहैबाय जों जे जिशु ख्रिस्टखौ नाजावनानै बासायजानायखौ मोनबाय आरो बासायजानायनि जोंनियाव आनन्द रंजानाय दङ। बै आनन्द, गोजोननाय, रंजानायखौ बे सैताना खावो। गोबां समावहाय जोङो जिशु ख्रिस्टखौ नाजावनायनि जिथु गोजोननाय दङ, बे गोजोननायखौ अनुभब खालामनो हाया, बे गोजोननायखौ खोमानानै लायो। जिशु ख्रिस्टखौ नाजावनायनि उनावबो गोबां मानसिफ्रा गोजोननायखौ मोनाखै बायदि खालामबाय थायो, गोजोननाय गैयै जिउ खालामबाय थायो। मानो? खोथाया जाहैबाय सैताना नोंथांनि जिउनिफ्राय बे गोजोननाय, रंजानायखौ खावखोमानानै दोनदों, जायनि जाहोनाव जिशु ख्रिस्टखौ मोननायनि उनावबो, अनन्त गोजोननाय, रंजानायखौ मोननायनि उनावबो गोबां मानसिफोरा दिनैबो गोजोननाय गैयै जानानै जिउ खुंगासिनो दङ। सैताना नोंथांनि बासायजानायनि रंजानायखौ खावनानै दोनखोमादों। आरोबाव बे सैतानानो नोंथांनि मुंखौ गाज्रि खालामनो थाखाय, नोंथांनि मान सन्मानखौ फोजोबना होनो थाखाय सान हर खामानि मावबाय थायो, राहा लामा नागिरबाय थायो। जेरैहाय सिखावा सिरियै जेब्ला खावनो थाखाय थाम-थिम खालामगोन, अब्लाना गोबां प्लान पलिसिफोर खालामनानैहायसो खावगोन। थिग बेबायदिनो सैतानाबो नोंथांनि मुंखौ, नोंखौ, नोंनि केरेक्टार, आखल आखु, नोंनि मुंखौ गाज्रि खालामनो थाखाय अनेक राहा लामा, अनेक स्ट्रेटेजि खालामबाय थायो। दे अब्ला ख्रिस्ट'प्रियफोर, दानाबा जोङो 7थि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाहैबाय सैताना जोंनि जिउखौ नस्थ' खालामो, जायखौ जोङो मार्कुसनि 5:1-20 मोननो हायो। जेब्ला जिशु ख्रिस्टआ गेरासेन हादराव सौहैबाय दैनि गेजेरजों नावजों थांनानै आरो जिशु ख्रिस्टआ नावनिफ्राय ओंखारबाय, अब्लाना नावनिफ्राय ओंखारनायनि उनावहाय सासे व्यक्तिखौ लोगो मोननो हाबाय आरो बे व्यक्तियानो जाहैबाय मोदायजों बुंफबजानाय, मोदायजों साथिफबजानाय, मोदायजोंनो हमख्रबनानै दोनजानाय सासे मानसिखौ लोगो मोनबाय आरो बे मानसिया अरायबो मांखरसालियाव थायोमोन, हाजोफोराव थायोमोन आरो बे मानसिनियाव जि मोदाय दङमोन, बे मोदायफोरा गाबख्रावलाबायोमोन आरो बे मानसिखौ सौवोमोन, बुयोमोन, अन्थाइजों बुनानै लायोमोन। डेट मिन्स बे मानसिया मोदाय थानायनि थाखाय मोदाया बेफोर गासै खामानिफोरखौ मावोमोन।
आरो बैयावनो थानाय मानसिफोरा बे मोदाय हमजानाय मानसिखौ गिदिर गिदिर सिनज्रिजों खाब्लाबो, आथिङाव खाब्लाबो, आखायाव खाब्लाबो खानानै दोननो हायामोन, मानोना बै मोदाया गोबां बोलोग्रामोन। जेब्ला बै मोदाया जिसु ख्रिस्ट'खौ नुहुरदों अब्लाना जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैनानै गुग्रुब फैदों आरो गुग्रुब फैनायनि उनावहाय बै मोदायफोरा गाबख्रावनो गोनां जादों आरो बिनि उनावहायनो जिसु ख्रिस्ट'आ बे मोदायफोरखौ बे मानसिनिफ्राय होहरदों। अनजाग्रा प्रियफोर, बै मानसिया जुदि जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनामोनब्ला, जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायामोनब्ला बै समाव बियो मोदायजों नस्थ' जानांसिगौमोन, बिनि जिउआ जोबस्रांलांसिगौमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ बे मानसिया मोनबाय आरो मोदाया हरजाबाय आरो बियो बासायजाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो मोदाया दिनै गोबां मानसिफोरनि जिउफोरखौ नस्थ' खालामनो हायो। गोबां मानसिफोरनि मोदोमफोराव हाबनानै मानसिफोरखौ फोजोबस्राङो, मानसिफोरखौ नस्थ' खालामो। सैताननि बे खामानि, दाइनथि सैताननि खामानियानो जाहैबाय सैताना जोंनि गोसोआव थानाय इसोरनि बोसोनखौ बावहोयो, जायखौ जोङो मार्कुसनि 4:15 आरो 19 सिरियावहाय मोननो हायो, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ मोनसे फिदिंनाय बाथ्रा बुंदोंमोन, जेरावहाय सासे आबादारि दङमोन, जाय आबादारिया बेगर फोदोंमोन आरो बे बेगर फोनायाव गोबां रोखोमनि हायावहाय गोग्लैदोंमोन। बेफोरखौ बुंनो नागिराखै, मोनसेखौल' बुंनो नागिरदों, बे जाहैबाय जि बेगरा लामायाव गोग्लैदों, बे लामायाव गोग्लैनाय बेगरफोरखौ दावसेनफ्रा जानानै थांदों। बे फिदिंनाय बाथ्रानि फिननायखौ जोङो मार्कुसनि 4:15 सिरियावहाय ओरैहाय मोननो हायो। जिसु ख्रिस्ट'आ ओरैहाय बुंफोरदों, खायसे मानसिफोरनि लागै गाहाम बोसोना लामा सेराव गोग्लैनाय बेगरफोर बादि, सैताना फैनानै बिसोरनियाव फोनाय गाहाम बाथ्राखौ थाबनो बावगारहोयो। थिग बेबायदिनो जोंनि जिउआवबो जोङो गोबां इसोरनि बोसोनफोरखौ मोननो हायो, गोबां इसोरनि बोसोनफोरा जोंनि गोसोआव थायो आरो बे गोसोआव थानाय बाइबेल बोसोनफोरा, इसोरनि बोसोनफोरा जुदि अरायनि थाखाय थायोब्ला बे सासे बेक्तिया इसोरनियाव बोलोगोरा जालांगोन, इसोरनियाव देरलांगोन। बे बाथ्राखौ सैताना मोजाङै मोनथिगौ। बेयावखायनो सैताना ख्रिस्ट' फोथायारिफोरनि गोसोनिफ्राय बे इसोरनि बोसोनफोरखौ गैया खालामो, इसोरनि बोसोनफोरखौ खावनानै लाङो, इसोरनि बोसोनफोरखौ बावहोयो, जेन बे बेक्तिया बै बोसोनफोरखौ मोननायनि गेजेरजों इसोरजों बोलोगोरा दाजाथों, इसोरनियाव जौगालांनो दाहाथों, फिथाइ थायनो दाहाथों होननानै सैताना बैफोर बोसोनफोरखौ खावो आरो नस्थ' खालामनानै होयो। बेयावखायनो जों गोबां समावहाय इसोरनि गोबां बोसोनफोरखौ जों खोनानो मोनो, नाथाय गोसोआव जों लाया आरो बेखौहाय जोङो जोंनि जिउआव खामानियाव बाहाया। साफ्रोमबो ख्रिस्टियान बेक्तिया जेन इसोरनि बोसोनखौ गोसोआव लानानै जौगालाङा, बेखौनो सैताना हास्थायो आरो बिनिखायनो सैताना साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायारिनिफ्राय बै इसोरनि बोसोनखौ बोखारना होनो हास्थायो। दे अब्ला प्रियफोर, जोङो गुथि सैताननि खामानिखौ नायदोनि। बेनो जाहैबाय सैताना दुखुखौ लाना फैयो, जेरावहाय जोङो जबनि 6:7 14 सिरियावहाय फरायनानै मोनो। बयनिख्रुइबो सैताननि गिथावनासिन खामानिखौ जोङो जबनि जिउआव नायोब्ला नुनो मोनो। सानसे समनि गेजेरावनो जबनि जिउआवहाय गासैबो फोजोबस्रांनायखौ सैताना लाना फैदों। जबनि गथ'फोरखौ फोजोबस्रांदोंमोन आरो जबनि जि आबादफोर दङमोन बेखौ नस्थ' खालामजोबदोंमोन आरो बेनि मोदोमाव गोबां दुखुफोरखौ होदोंमोन। जबनि मोदोमाव गोबां मुगैथावना बेराम होदोंमोन, जेखौ कुष्ठरग बेराम होननानै बुङो आरो बेजों लोगोसेनो जिथु जबनि जिथु मान सन्मान दङमोन, गासै मान सन्मानखौबो गैया खालामनानै सैताना होदोंमोन। आरोबाव एसेबांसिम थांबावबाय बाथ्राया, बिनिनो बिसिया ओरैबायदि बुंनो गोनां जाबाय, नोङो गावनि इसोरखौ साव होनानै नोङो थैदो होननानै बुंनो गोनां जाबाय। बिनि बिसिया एबा बे बाथ्राखौ बुंदों, बेबायदिसिम जाथाय जादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, जों नुनो मोनदों सैताना बेबायदि मानसिखौ सैहोयो, बेबायदिहै मानसिखौ दुखु होयो। दे अब्ला ख्रिस्ट' प्रियफोर, जोबथा बाथ्रा नायदोनि, 10थि बाथ्रा सैताननि खामानि। बेनो जाहैबाय सैताना प्रल'भन लानानै फैयो, जायखौ जोङो लुकासनि 4:3 सिरियाव मोननो हायो। सैताना जागायजेननायनिफ्रायनो मानसिखौ बेबायदिनो प्रल'भन होयै फोथायनायनिफ्राय बरबाद फोजोबस्रांबोगासिनो दङ। जोङो जागायजेननायाव आदम हावानि बिसयाव नुनो मोनो। सैताना हावानियाव थांनानै बे प्रल'भन, बे लुबैहोनाय, बेखौनो सोदोंमोन आरो पापआव खोख्लैदोंमोन। थिग बेबायदिनो फैयै गासैबो मानसिफोरखौ बे प्रल'भनखौनो होयै फैगासिनो दङ आरो जिसु ख्रिस्ट'नि यावबो बे खामानिखौनो मावनायखौ जों नुनो मोनदोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला 40 दिन
40 हर फास्टिं थादोंमोन। बेनि उनावहाय जेब्ला उखैदोंमोन बै उखैनाय समावहाय जिसु ख्रिस्टखौबो बे सैतानानो लालस प्रलोभन होदोंमोन। बे जाहैबाय बे अन्थाइखौनो सिथाव खालामनानै जादो होननानै बे सैताना बुरखायफैदोंमोन। सैताना बेबायदियै प्रलोभन होनानै मानसिफोरखौ पापाव खोख्लैनो नागिरो। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे आइडिया एबा बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोखांफिननो हादों होनना फोथायदों। आरो जि पार्ट 1 दङमोन बे पार्ट 1 खौ जायफ्रा नायाखै नोंथांमोननो लागै डिसक्रिप्शनाव आङो होगोन, नोंथांमोना बावहाय थांनानै नायहैगोन। आरो लोगोसेयैनो जायफोरा लाइक होनो बावनानै दङ नोंथांमोना अन्नानै लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनायजों आङो गोबां मटिभेट जानानै गोदान भिडिअ लाबोनो थाखाय सानफ्रोमबो थुलुंगा मोनबाय थायो। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।